1985 bisiwa ADC manmani 23 Agust salmariwa afoni simino bisibrung Palaijak tango ADC manmani sal taklai bisiwa ADC manma salnorgai hohom dodongke Palainani bagai Tiyar Wnglaijak tango gora kapa ADC village ni joto TIPRA Mothani adongro aro thani manjaka YTM ni Central Committee ni adong Surojit Marak asal YTM ni adong saka joto buri buma bodol sikla rok kathalai khani sal ADC manmani sal hohom dodongke Palaijaknai tei kaisa himboto khlaijaknai kotor pandabo Karbok bkhase Amchaio Jatana kulungka sini TIPRA dofano 19 jati जों थानसा खायै जों दिनै नखरखा जत्थानो चुबा जों दिनै ओ जागा सक्सेसफुल ङै दङ जों बिभिन्न एडिसि बिलासा जों फ्लैग काइ दङ जोंनि मथानि फ्लैग युथनि फ्लैग बुमा बदलनि फ्लैग दिनै बुमा बदलबो दङ जोंनि डिस्ट्रिक्टनि बेकासा दङ मेम्बार के जोंनि बिभिन्न भाइस प्रेसिडेन्ट र प्रेसिडेन्ट दङ प्रत्येकटा भिलेजनि वार्डनि दङ के जों साइमाखा ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड ओ त्रिपुरायाव नाङो जे बुबाग्रानि आइडियोलॉजी ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड जों ओ ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड जों दाबि खायनाय माननाय सिनि त्रिपुरा साजिति बेबाग दिति जारा तंनाय बेबाग दिति थानचां खांके सिनि ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड जों अवश्य माननाय हायनि बागै ताखुरक बुखुरक नरक बेबाग फायदि थानचा खाय जों चबा खाय नखरनाय थानचा खाय सामु खायनाय जों आरो वानचा मुस्लिम सिका हेने त्रिपुरा सा हेने कासा जों बिबाग खायया जों जत्थनो 19 ता जाति दङ जों 19 ता जातिनाव जों थानचा खाय लावै सामु खायनानै बागै हेने वानछगो हाय नारन नु आइमा खां सिनि बुसत गोबां बरक सबाय खाथिनि ए जे फ्लैग लागायनानै उसाव तुयै बुबाग्रानि जे आइडियोलॉजी ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड आइडियोलॉजी तुयै जे तिनि नखरमानि तो बेबाना जों हामजामाया फरो बेबाना जों थानजा हेने वानछगो फायदि खोनाबो जों सेम टू सेम करबो सब डिविजन सिनि 3 आगस्ट त्रिपुरा हा माने दफानि पालन खायलायनाय जों जत मिलायै जों करबो सब डिविजन खोनाब अबनि छै कतर खा बरक 9-10,000 बरक ति जों काना कासा रिली खायनाय करबो सब डिविजन बेवक फाइ मानजागदि सिनि युथ बुमा बदल त्रिपुरा फेडरेशन जत जा तंनाय रक बेवक फाइ मानजागदि ओ ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड जे बुबाग्रानि आइडियोलॉजी अबनो जों बेबानो थानचा खाय मारनाय बुबाग्रा हाय जों लिडार ते हाममांगला कुनो जागाव जों बुबाग्रा हाय जों लिडार हाममांगला हानि बागै ताकु सब बुकुसन नर फाइबारि जों जत थानचा खाय जों रुमै जों पाल खायै जों संगठन करा खाना त्रिपुरा ल्यान्ड जे ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड जों मानानि बागै हानि बागै जों बुबाग्रानि बागै जों सबाय याखरो जों बुबाग्रानबो हामबाय याफरो जे जों दफानि बागै मकल फियोगै माने जे ग्रेटर त्रिपुरा ल्यान्ड जे त्रिपुरा सर थुंगाय तंमानि अबनो फुनुनानि बागै जोंनि बुबाग्रा जे जों फुनुखा जों वान बाय नखरखा हानि बागै जों बुबाग्राना हामजागै जों नखरै फायहा बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय बुबाग्रा